বিটিসি গভর্নমেন্ট বড় হার্ড ওয়ার্কিং বড় ইন্সপিরেশনাল মোটিভেটিভ আর অনেক ড্রিমস দেবো স্বপ্ন দেবো যিনি জাতিকে আগয় বাড়াইলে লাংনাইনি থাকায় আর আং মানে অল দ্য বেস্ট হিয়ে বে গভর্নমেন্ট को आं हाग्रामा सारनि गभर्नमेंट को आं बे आगय लांनो लागेन आर जोंनि बर'फ्रा आरो देरलांगोन आर रिनाउन जागोन वर्ल्ड वाइड आर इन्डियायाव आर वर्ल्ड वाइडआव बे नाम खालामगोन बिटिसि गभर्नमेंट आर बे मडेल मोनसे अट'नमास काउन्सिल जागोन जोंनि थाखायबो आं बहाय बिराद मोजां मोनदों आं बे एकर्डा 2003 निफ्राय जागायदोंमोन बे 2003 आवबो आं प्रेजेन्ट दंमोन आं तो आंनि थाखाय बे मोनसे एकदम माने इन्सपिरेशनेल डे जाबाय आरो जों डेभेलपमेन्टखौ नुगासिनो दङ जों आरो दा आरो शुरु जाबाय दा 15 बছर जों नायबाय आरो दा शुरु जाबाय आसा खालामगोन आं आरो डेभेलप जाथों जोंनि बिटिसिया बे मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामबाय फिसा गिनिस बुकआव वर्ल्ड रेकर्ड खालामबाय आं प्रेजेन्ट दंमोन आं बागुरुम्बा गुवाहाटी स्टेडियामाव दंमोन बे मोनसे जोंनि थाखाय बे माने अति आनन्दनि दिनमोन बे एत 10,000 प्लास मिउजिशियान डान्सार्स मेलोडियास म्यूजिक जोंनि इन्डियानि मानसिफोर प्रत्येक मानसिफोर नायजोब्बाय बेखौ वर्ल्डनि मानसिफोर नायजोब्बाय जोंनि बागुरुम्बा डान्सखौ जोंनिखौ बे मोनसे बे कालचारा आवगायलांनायनि थाखाय जोंनि थाखाय मोनसे प्लेटफर्म होबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियाबो होबाय बिटिसि गभर्नमेन्टआबो होबाय आरो बे जिनिस कालचारखौ इच एन्ड एभ्रि बड' गार्ल्स जे दङ जे एभ्रिबडी शुड नो दा डान्स स्टेप आं बिलिभ खालामो बेखौ आं एन्ड इट्स अ भेरि नाइस परफॉर्मेंस and thanks to the BTC government. Thanks for giving this platform to all of us. Thank you.